आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों? बर'बाजार बेवहाय बेखै जों बर'फोरनि जि सोमावसारबाय थादों बे सोमावसारनायनि स्टेटास बेखौ बेवहायनो बेखौ माखासे एनडिपि गायसननानै बर' जातिखौ थगायनो नागिरदों आरो मानसिफोरनिफ्राय जेंना बे जोबस्रांनायनि लामायाव फैदों भारत सरकारनि दिनै जायफोर सावरायो आरो गुबुन अर्गानाइजेसनफोरजों जायफोर सावरायदों बिथांमोना मोनसे बाथ्राखौ सावरायबाय थादों जे बर'फ्रा खौसेया आरो दिनै भारत सरकारा बर'नि जेंनाखौबो बेबायदि समावनो जोंनि गावनि संगठन गाखोलायनानै बर' जातिखौ सेक्रेटारि खालामबा जोंनि भारत सरकार जि मा जादों जिखिनि मोनसे गोसो फोरमायदों बेयो बेनिखायनो बर'नि दलजों नारसिननानैबो खौसे जाहोनो नाजायो बेखौनो खावलायदों जोंनि दिनै मिटिंनि जोंनि भारत सरकार सावरायनायनि स्टेटासा माबायदि सोमावसारनाय माबायदि स्टेटासा दं बेफोरखौ जानायनायजों लोगोसे खौसेथि नांगौ खौसेजों खामानि मावनांगोन खौसेजों सरकारनि बाथ्राजों लोगोसे नोंथांमोननि बे दावबायनाया गोबां जौगानायनि गेजेराव समावहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे एनडिपिएफटिजों जायालासिनो बे धीरेनपुरनि बिथांमोनजोंसो सरकारजों सावरायनाय जागोन बेनि बागै मा बुंनो बिथाङा बेखि हाग्रामा महिलारिया बे बाथ्रा बुंनायखौ अरायबो गावनि पलिटिकेल सार्थखौ लानाय बुङो इलेक्सन खाथि जाबाय धीरेन्द्रखौ गावनि पकेटाव सोनानै लाबाय बेनिखायनो धीरेन्द्र बर'नि गेजेरजों सोलायनो नाजादों जिहेतु रायजोनि सापर्ट गैया खिन्थु धीरेन्द्र बर'नि सिफुंनि गसंनानै बिथाङा इलेक्सन देरहानायनि मोनसे सिमां नुदों आरो आबसुजों सावरायगोन कारण इतिमध्य जों भारत सरकारनि जायफ्रा जोंजों आगोलनिफ्राय सावरायबाय दासिमबो दं मोनसे पजिटिभ माइन्ड होननानै बुंदों सावरायनाया धीरेन्द्र जागोन अलबो पिपल जेनेरेशन एनडिपि प्रग्रेस बिथांमोननो समाजआ ओरैबायदि लाइमोन बर'फोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माखासे धीरेन बर'आ माखासे गावनि माबायाव लानो थाखाय खामानि मावबाय थादों आरो एसेबां साबजाथाव खामानि बे बाथ्राया गोबां जायगायाव धीरेन बर' बिथाङा बिभिन्न नंखाय बाथ्राजों बर' लाइमोनफोरखौ गावनि फारसेथिं लानो नाजादों आरो बेनि भितराव मोनसे जाबाय जिहेतु एनडिपिहा दाबिनाया जाबाय मोनसे दाबिया जाबाय बर'फोरनो बर' रायजोखौ दानो होनांगौ बे दाबिया जोंनि एनडिपिनि दाबि खालामनानै धीरेन बर'आ बे दाबि खालामनानै हाग्रामा महिलारि धीरेन बर'जों सुक्ति जासिगोन होननायनि लोगो लोगोनो बर' रायजोआ जासिगोन बेखौ बिथांमोना रायजो सिगाङाव जायफ्रा बर' रायजोआव हाबनो होनांगौ बेखौ बाक्साय प्रसार खालामगासिनो आरो गोबां जोहोलावफ्रा जे बर' रेजिमेन्टआ मोनसे आर्मिनि रेजिमेन्ट इन्डियान आर्मिनि मोनसे रेजिमेन्ट आसाम रेजिमेन्ट सिख रेजिमेन्ट बेबायदिनो मोनसे आर्मि रेजिमेन्ट आरो जइन जानोब्ला आर्मिया
बेखौ रिक्रुट खालामो नों आं सिभिलियान मानसि सोरबा खालामनाया जाया बेखौ सिभिलियान मानसिजों नाजाबाय आरो बेनिखायनो बिथाङा बेबायदि नंखाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बजबनो नाजादों बेनिखायनो खावलायदों रावबो बर' आइजोफोरा बर' सिख्लाफ्रा बर' सेंग्राफ्रा जाहाथे बिथांनि बे नंखाय बाथ्रायाव गब'नानै थगायजाया जों जाहाथे सांग्रां जायो जोंनि बर' बिमा बिफाफ्राबो जाहाथे बेबायदि गावनि फिसाफोरखौ नंखाय बाथ्रा थाखाय रावबो राजि जाया हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे भिडिअ'हा बुंदों जाय बर' रावा 12 क्लाससिम होनायनि लामा सफैबायमोन बे समाव बिथाङा बुंदों जे बर' रावखौ क्लास 8सिमल' होनानै बाखि क्लास 9निफ्राय गासैबो इंलिस मिडियाम खालामनांगोन बे बर' हारिनि थाखाय बेसेबां गिदिर बिथांना जातिनि सेन्टिमेन्ट आसलथे गैया बेनिफ्राय जातिनि राव हारिमुनि सेन्टिमेन्ट थानायमोन बे बाथ्राखौ जोङो दिबुङा दिनै वेस्ट बेंगलानो जा महाराष्ट्रआनो जा गुजरातआनो जा उरिष्यानो जा दिनै जेरावहाय निजा निजा राव दंखायो मालायालियान जा तामिलफ्रानो जा तेलुगुफ्रानो जा बिथांमोना बिमा राव बोखार जानायखौ लुबैया थांनाय माबाया अमित शाहया हिन्दीखौ गासिबो लेभेलावनो फरायनांगौ होननानै स्टेटमेन्ट होब्ला साउथ इन्डियानि गासैबो स्टेटआ हाल्ला जागोन दावराव खालामगोन जों आसामावबो एसे एनै जादों जायाखै ना बे साननायखौ जोङो बर' रावखौ खालि 8सिमल' होना बुङोब्ला बेयो जातिनि थाखाय जोबोद खहा गोनां बाथ्रा बुंदों आरो बेनिखायनो जों बिथांनि बाथ्रा मथे गनायनो हाया बर' जातिया थांनानै थानाय जाति हिसाबै खारन रावानो जाति थांनानै थानाय मोनसे सिनायथि जाय सिनायथिनि गेजेरजों जातिया थांनानै थानो हायो खिन्थु बे गावनि सिनायथिखौ जुदि खोमोरनो नागिरदोंब्ला बेयो बर'नि माथो